लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ दैथायहरदों आंनिनो आंगो लोगो निहोर बसुमतारी, गामि बर' बासा सिमलागुरि, डिस्ट्रिक्ट चिरां। खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी, गामि गसाइगाव हाब्रुबेल, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। खन्थाइनि मुं गामि। समायना रमायना नों जोंनि गामि, हायनारि महर नोंनि समायना महर होफैयो नों सुबुंनि जिउआव अनलायनायनि दौलें लुफाव फैयो नों गाइखेरजों गोथार महर। हाय रंगिना गामि बायदि रंनि महरजों दाजानाय नों बर' गामि, रंगिना संगिना महरजों समायफ्लेनाय महर गोसा सिख्ला। हाया आं नोंखौ गारनानै गुबुन नोगोरारियाव खारलांनानै थाहैनो, गामियावनो थागोन जों मिनि खुसि रंजा बाजा लोगोजों। संसार जालांगोन जों खौसेयै जौसेयै, आवगायलांगोन जों गोथों गोसोजों, दावगालांगोन जों अराय सैथोजों। जाफुंहोगोन जों जोंनि थांखिफोरखौ अरायबो जै जाथों बर' हारिनि। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।